senang kumpul supaya apa? Dia singkat sabar, supaya kamu pasti kenangan. Kamu mulai kenangan. Lagi sih Ramadan saya. पोस्ट साइड होगा पोस्ट मध्ये आपण आपण सेक्रेटरी फेवरेट आंनि गिबि गानखौ बियो आरो नोंथांमोना जोबोर अननाय होदों बे गानावबो लोगोसे आंजों खनफानांगोन बयबो सेंग्राफ्राबो दे गासिबो होनांगोन मोनसे मोनसे Try here solo mas. Yes. Nampaknya orang kau dari lagi. Nampaknya orang tak berani lagi. Itu dari juga orang lain bang. फैसा मोनदोंसो आरो ना नांगौबा साख्रि लानानै दम देखायनानै लायोना दानि जुगाव आरो गोदोनि जुगा जोब्बायना खिन्थु साख्रि गैयाबा हरनाय नङालै सेंग्राफोर दानि जुगाव ना दे
दा खोथाया जाहैबाय सेंग्रा सिख्ला सानैबो राजिखा सानैबो गोसोलायखायो जाहैबाय आरो ना गोसोलायखायो नालाय माखौ लाजिनांगौ जाहैबाय आरो एदावनानै एसे गोजांसोदों नामा बयबो गोजांनानै थुख'नाय बायदि नुजोबबाय मानसिफोरखौ गोजांदों गोजाङाखै ओरैलाय गोजांदों दे लोगोसे बयबो आरो ख'फानानै ज' लोगोसे मोसानोसै ना